आलादा बदलिनि बाथ्रा बुङोबा आरो बर'नि सोमावसारनायनि बाथ्रा बुङोबा बे मोनसे गोलाव जोबनो रोङै जारिमिन। जों बयबो मिथिगौ, आं दहायनो बुंदों बर'हा रायजो राजा दंखायोमोन, नाथाय जोङो समनि गुथालाव मालायजों गादब जानानै सोबख'जानानै नासयजानानै फेजेनजानानै जोंनि रायजो, जोंनि राव थुनलाइ हारिमु मोनसे समाव जोबस्रांदोंमोन। नाथाय जोङो समनि फाखनाव जोङो दावहा होयै होयै जुजि दिनै जोङो साहित्य सभा गायसननायनिफ्राय, बै समाव PTC गायसननायनिफ्राय, एबसु जोनोम होनायनिफ्राय, बेबायदिनो बड'फानि दैदेननायाव आलादा बदलिनि थाखाय सोमावसारनाय, बेजों पेरेलेल भाबै रन्जन दैमारि आदा बिथांनि जे हाथियार दैनानै सोमावसारनाय, बिनिफ्राय जोङो दिनै पार्ट फैयै जोङो जुजियै थांनाय समावहाय मोननै एकर्ड खालामबाय। बेयावबो बर'नि जेंनाया जोबाखिसै आरो जोंनि जुजिनायाबो जोबाखै। सोरबा हाथियार दैनानै दिनै थाबोबाय आरो बेबायदिनो जुजिबाय थाबाय। दिनै हाथियार दैग्राफोराबो गोबां हान्जायाव गावबाय। जों बयबो मिथिगौ बै समावहाय जाय गेदेमा बिथांमोना हाथियार दैनानै सोमावसारदोंमोन, गिबियावहाय जोङो BSF बड' सिकिउरिटि फर्स होनदोंमोन। बिनि उनावहाय बिथांमोना 1994आवहाय बेखौ सोलायनानै NDP खालामफैदों। बेबायदिनो बिथांमोना गावसोरनि जि सभरेनिटि बिनाय बेखौ लांबाय थादों। बेजोंनो पेरेलेल भाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव आलादा बड'लेण्ड बिनानै सोमावसारदों। नाथाय आलादा बड'लेण्डखौ जों मोनाखै। समनि जोङो खावलायनायावहाय BTC लानानै थादों। बेबायदि NDPआ 2005आवहाय बिथांमोना सिजफायार खालामदों। बेनि उनावहाय बिथांमोना 2008आव सिरियेल जि बम्ब ब्लास्ट, बिनि उनाव खावनै जादों। आरो बेबायदिनो रन्जन दैमारि बिथाङा 2010आव हमजादों। बिनि उनाव जेलाव हाबनो गोनां जादों। जेलनिफ्राय गफिनदों आरो दिनै जेलाव थांफिनबाय। बेबायदिनो संबिजिर हान्जा मोनसे बे समावनो गावलांदों। आरो बिदिनो जोंजों जि सोमावसारबाय थादोंमोन NDP प्रग्रेसिभ गबिन्द आधिरिन बर' बिथांमोनाबो दाख्लैबावै माखासे थासारिखौ लाना बिथांमोनाबो गावदों। थ' बे जोंनि थाखाय दुखुनांथाव जादों। जोङो लुबैजागोन बिथांमोना जिखिनि दिनै जुजिनाय जिखिनि हान्जा दङ, जायखिजाया दिनै बिथांमोनाबो सावरायनो दिनै फैदों आरो बे सावरायनाया मोजां भाबै जागोन। थ' दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो लानानै जोबोद जिंगा सिदों। थ' दिनै नैबे समावहाय जे भारतनि मोनसे थासारि, बेखौ नायनानै जोङो मोनसे मोजां जोंनि जि दाबि दावा बिनि मोजां मोनसे सलुसन फिथाइ मोननायखौ नाजादों। आरो नैबे समावहाय जि सारा भारतआवनो जे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बेखौ लानानै दिनै दावराव दावसि जादों। बे खाबुआवनो आसामनि राजनितिकनि थासारि बियो मोनसे होरलां होरथां महर मोनदों। आरो बेयाव जानो हागौ दिनै बर'नि जि आलादा जेंना बियो मोनसे खाबु मोनदों। दा बेखायनो जोङो लुबैजादों दिनै बे समावनो दिनै संबिजिर ग्रुपआबो सावरायनो फैबायब्ला दिनै रन्जन दैमारि NDP प्रग्रेसिभ जोंथ' ज'यै दंखायोआनोसै। दा जेखिनि आफादफोर दङ बे खौसे जानानै दिनै जे भारत सरकारा बा स्टेट गभर्नमेन्टआ जिखिनि जोंनो होनो नागिरदों बेखौ जों बे समावनो बिख'ना लानायनि सम। बेखायनो आं दिनै आपिल खालामगोन। थ' दिनै बे सावरायग्रा बिथांमोनजों लोगोसे जि बिथांमोननि गाहाय नेहाथारि बि फेरेंगा बिथांमोना दिनै सावरायनो फैदों। बे बाथ्राखौ जों मोनथिदों, बेखौ जों बरायदों। दुलाराय बर' फरायसाफोरनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथाङा दाख्लै बरायदों। जों बयबो बरायदों, गोजोननाय मोनदों। निस्सय दुलाराय बर' फरायसा आफाद मुभमेन्ट ग्रुप जि सावरायबाय थानाय बेयावहाय बिथांमोना बोलो होदेरगोन, मदद खालामगोन आरो गोख्रोंसिन जागोन बेखौ मिजिंथिदों। आरो दिनै राजनैतिक भाबै दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै गोहोआव दङ, सिस्टेमाव दङ। थ' बिथाङाबो बै समावहाय जे आलादा बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारदोंमोन, नाथाय समनि फाखनाव BTCनो लानानै थाथ'नो गोनां जादोंमोन। थ' दिनै समाव बिथाङाबो मदद होनो हायो। थ' बिथाङा बै समाव मोनब्रै जिल्लाखौनो लानानै थाथ'नो गोजोननो गोनां जादों। दिनै बे समावहाय बेखिनिखौ सापर्ट खालामनानै आरो बांसिनै सोलो होनानै, गोहो होनानै, थुलुंगा होनानै दिनै जोङो आलादा बड'लेण्डखौ जोबथा महर होनायनि मोनसे जोङो मडेलिटि बानायनानै जों थांनो हायो। थ' दिनै जोङो 100% आलादा बड'लेण्डखौ मोनाब्लाबो फैबाय थानाय 5 बोसोर 10 बोसोरनि गेजेराव जाहाथे आलादा बड'लेण्डखौ जोङो जोबथा महर होनो हायो, बिनि थाखाय जोङो कौशल, जोङो सोलो बेयाव रनसायनांगोन। दा बिनि थाखाय जोङो खौसेयै गोजोनै सावरायनानैसो पलिसि लानांगोन। जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारजों जुजिनांगोन। थ' बेयावहाय जों दिनै मिडियायाव नुदों माने सोरजोंबासो जागोन, सोरजोंबा जाया, आंसो मावदों, आमुखाया मावाखै, बेबायदि माने नारा नाथा जुजिलायनाय, माखासे गावजों गाव खौसेथि गैयै बेखौसो जों नुदों। नाथाय बियो मालाबाबो गनायथाव नङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेबायदि थासारि खालामोबा जोङो दिनै बेबायदि
गोजोननाय गैयै जि फिथाइ मोननो थांगासिनो दं बेखौ जों आजावनायाव गैया आरो जों आन्दलननिफ्राय मालाबाबो फासया। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोबनो रोङै मोनसे माहारि बे आथालि आथाल आरो जेनेरेसननि जेनेरेसन थांबाय थागोन। बेखायनो जोङो दिनै बेबायदि थासारियावहाय जोंनि दिनै सावरायनो फैनाय दैदेनगिरि बिथांमोना जुदि गोजोनथाव नङै फिथाइ आजावोब्ला जों बेखौ मालाबाबो गनायनो हानाय नङा। बेखायनो जोङो दिनै अबजार्भ खालामबाय थादों, एग्जामाइन खालामबाय थादों। जुदि गनायथाव जायोब्ला जों गासैखौबो लानानै जोङो बे एकर्डखौ गोजोनै खालामनायखौ जों लुबैदों। बेखायनो जों बेखौसो आपिल खालामगोन। जों खौसेयै जोङो बर' माहारि दानायनि थाखाय जों खामानि मावगोन फैबाय थानाय समफोरावहाय। आरो बेखौनो जाहाथे बयबो दिनै बे मागो फोरबोनि समावहाय जोंनि साफ्रोमबो बर' न'खर बर' समाजा बेखौनो हास्थायथों, बिनि थाखायनो आर'ज गाबथों आरो बिनि थाखायनो दल संगठनफोरा खामानि मावथों। आं बेखिनिखौनो खावलायबाय।